हाय लोगोफोर खुलुमबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनो सानदों। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै मिजिं थिनाय थाबाय। गोबाव खालायालासिनो आङो दिनै भिडिअखौ आरम्भ खालामनो सानबाय। दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय लाइफ पार्टनारनि सोमोन्दै आरोना। इन्ट्रेस्टिं, भेरि इन्ट्रेस्टिं। माने बे रावबोथ' बे बुहुमाव माने सिंगेल थाया नङा होनबा। भगबानानो बयखौबो सासे नङा सासेजों माने जरा हरखादों। माने हासबेन्ड वाइफनि खोथा आरोना। जिउआव थांनानै थानो थाखाय मानसिनाव अनेक लुबैनाय हास्थायनाय बेफोरबायदि थायो नङा होनबा। आरो बिदिनि गेजेरजोंनो बयनिख्रुइ साबसिन जिनिसानो जाहैबाय जिउनि लोगोरि लाइफ पार्टनार। मानो होनब्ला जोङो जिउआव लाइफ पार्टनार थायोब्लासो माने गावनि हेपि खुसि गासैखौबो एक पलखौ जोङो मोजाङै थांनानै थानो हायो। माब्लाबा दुखु जागोन, माब्लाबा खुसि जागोन, बेनो जिउनि मोनसे भेलु माने फाइलि नङा होनबा। जेब्लानाखि जोङो माने खाथियाव थालायो नङा होनबा, अब्ला जोङो बिसि फिसायनि गेजेराव माने समाव फिसा फिसा खोथाफोरखौनो एसे सिरियास बा गिदिर लांफ्राङो नङा होनब्ला। बेफोरबायदियाव जोङो दुखु जायो, बोराबो खस्थ' जायो। बिदिनि गेजेरावबो जेनेबा सासेया सासेखौ बुजिलायनाय बा अनलायनायाबो थायो। ओमफ्राय नाथाय जेब्लानाखि जोङो बिदिनो अनलायनायनि गेजेरजोंब्लाबो जेब्लानाखि जोङो खाथियाव थालायो बा बेबायदि समाव जोङो फिसा फिसा रागा जोंनायाव बा ज' थानायाव माब्लाबाबो मोजांखौ बारा माने गोसोखांबाङा आरोना। मानो होनबा बे रागा इग' दुगा होननाय जिनिसा जोंनि मेलेमखौ जायो, जोंनि गोसोखौ दुखु होयो, जोंनि देहाखौ दुखु होयो नङा होनबा लोगोफोर। मानो होनबा जेब्लायबो बे आंखौ ओरै खालायदों, बे आंखौ ओरै बुंदों, बायदिसिना गाज्रि खोथाफोरासो जोंनि मेलेमाव क्रियेट जाबाय थायोना लोगोफोर। आरो जेब्लानाखि बे नोंनि जिउनि आंगो लोगोआ जेब्ला गोजान जागोन बा अबेबा थागोन, अब्ला खोरोमै जोंनि जिउआव बेफोर गासैबो मोजां ममेन्टफ्राल' गोसोखाङो नङा होनबा। बिदि माने मोनसेबो गाज्रिखौनो गोसोखांनाय नङा। जि ममेन्टआ जोंनि समाव मोजांमोन, जि ममेन्टआ जोंनि माने हेपि, बे टाइमखौल' जोङो गोजान जायोब्ला गोसोखाङो नङा होनबा। गाबगोन नोंनि गोसोआ, नों दुखु मोनगोन, गोसोखांनाया बारा जागोन, गाबनो ओंखारगोन नङा होनबा। बेनो जाहैबाय मानसिनि मोनसे गिदिर गाज्रि आखुबो होननांगोन बुंनो थाङोब्ला। मानो होनब्ला खाथियाव थानायाव जुदि जेबो बेसेन बा भेलुखौनो होनो रोङाखैमोनब्ला जेब्ला गोजान जाबाय अब्लासो बेनि भेलुखौ बुजियो नङा होनबा। अब्ला बेयो जेबो खामानि होनाय नङा। दिनैनि भिडिअ'आव आं बेखौनो बुंनो लुबैदों। दा दङ, दिनै दङ, बेखायनो नोंथांमोना बे समखौनो मोजां खालायनानै ला। सासेया सासेखौ अनलाय, सासेया सासेखौ बुजायलाय। माब्लाबाबो गाज्रि मेलेमाव क्रियेट खालामनाङा। मानो होनबा पास्टआ मानसिखौ जेब्लायबो दुखुसो होयो, प्रेजेन्टआसो मानसिखौ माने हेपिनेस होयो। आरो फिउचाराथ' मोनसे ड्रिमसो ना लोगोफोर। होनोब्ला जोङो जिउखौ मानो बेबायदि कमप्लिकेटेड खालामनो। थांनानै थानायावनो हेपि खुसि बेफोरखौ खालामनानै लाखा आरो सासेया सासेखौ बुजिलाय। जेब्ला गोजान जागोन अब्ला बेखौ गोसोखांनानै नों गाबबाबो मोनाबो जानो हागौ। बेखायनो दिनै दङब्ला बा दा दङब्ला मोजां रिलेशनशिप बा मोजाङै थांनानै थानो नाजा। लोगोफोर दाबोनो गोबाव जायाखै, मोजाङै गावनि रिलेशनशिपखौ मोजां खालामफिननो नाजा। मानो होनबा जे थांनानै थानायाव बेफोरबायदिया जाखायो, न'खर फिसा फिसौ माबाया। मानो होनबा जोंखौ जाय सोरजिदों अबंलावरिफ्रा बिसोरनो बेबायदि जाबोदोंमोन नङा होनबा। बेफोरो जेबो मेटार नङा। गावनि जिउखौ खुसि दैदेनलांनो बा न'खर गंसेखौ मोजाङै दैदेनलांनो बा सासेया सासेखौ आन्डारस्टेन्डिं मोजां रिलेशनशिप गोनां जायो। बेफोरबायदिबासो मोनसे न'खरा बिउटिफुल महर मोनो। आरो जोंनिफ्राय जिहेतु गथ' गथाय फैबावगोन, बिसोरबो जोंनि बिमा बिफानि माखासे खोथाफोर, माखासे नेचार, माखासे सृष्टि जायो नङा होनबा आखल आखु दानायफ्रा।
माने न'खरनि मोजां एनभाइरनमेन्टआवसो मोजां गथ'फोराबो माने जोंनि समाजाव फैनायनि माखासे चान्स थायो नङा होनबा स' बेखायनो लोगोफोर जेसेबां हायो एसेबां मोजां रिलेशनशिप खालामनानै ला लाइफआव बिउटिफुल खालामनानै ला आरो लोगोसे मोजां मोजां जोंनि इयुन जोलैफोरखौबो बेफोरबायदिनो गियान होबोबाय था थानायाव अनेक रेसपन्सिबिलिटि थायो मानसिया मोजां खामानि मावलांनानै गावनि गोसोखौ हेपि खुसि लाखिनो नाजा जिउआव अनेक खामानि थायो गावनि थाखाय गुबुननि थाखायबो थांनानै थानांगौ नङा होनबा स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै प्लिज लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोनाव नटिफिकेसना सौहैयो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो खुलुमबाय।